फिल्डनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै जायो जोंनि बर' बादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जातिखौ दाथखाय फाब नांगोन हारिखौ थगायनायनि फाबा बारा गोबाव थाया थाबैनो मोनो नमस्कार खौरांगिरि नोंथांखौ आङो बरायबाय जे नोंथाङा जेखौ सोंदों बे खोथायाथ' माने सैथो खोथा दा प्रमद बर' होननानै बुङोब्ला आथिखालाव उन्दैनिफ्राय बोरायसिम बयबो प्रमद बर'खौ सासे बिराद गिदिर थगायसुला होननानै दिनै मिथिगासिनो दं आगोलाव जायफोर मिथियामोन एबसुनि लिडारफोर बा बिथांमोननि केडारफोर बा इउपिपिएल नि लिडारफोर बा केडारफोर बिसोरो आगोलाव मिथियामोन जे प्रमद बर'आ जे सासे बिराद थगायसुला बेफारि बिजनेसखौ मिथियामोन नाथाय दिनै लासै लासै गासिबो रायजोफ्रा दिनै बुजिजोब्बाय दा बिनि गेजेराव पइन्ट हिसाबै फैदो जे मानो थगायसुला होनो बियो ओरैबायदि मिथ्या खोथा बुङो माने जाय मिथ्या खोथा बुंग्रा बर'आव हयथ' बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट जानो हागौ दा हमनानै लादो दहाय बिथाङा जेन'बा जोंहा जेरै बुंदों जे हाग्रामा महिलारिया जेबो 17 बोसोराव जेबो मावाखै बे मोनसे बिराद गिदिर मिथ्या खोथा बियो माने 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावदों मा मावाखै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बड'लेण्ड सेक्रेटारियेट कमप्लेक्स आरो बेनिफ्राय नैबे जोंहा एसेम्बलि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एसेम्बलि जे लुदों बेफोर गासिबो लामाखौथ' बाद होदो दालां दलंखौ बाद होदो गासिबो दालां दलं दिनै बिटिसिआव जादों बेखौ हाग्रामा महिलारि मावबोजोबनाय दिनै प्रमद बर'आ बेखौ मेगन खाना बादि बोरै जेबो मावाखै बुंनाया बे सासे बिराद थगायसुला नंगौना नङा एक्सट्रिम बेनि थगायनाया दिनै बिथाङा बुंदों बिटिसि सुक्तिया जेबो नङा बिटिआरआसो बिराद गिदिर जे बिटिआरआ जोंना नामानो बिराद गिदिरखा होनलाबायो मारै बिटिआर रिजियन जाहैदों नर्थ इस्ट रिजियन बेबादि मोनसे रिजियन दा बे बिटिआरआ बिटिसिनिफ्राय बिराद गिदिरखा माब्रै गिदिरखा जाखो रिजियनखौ बिटिसि 6 शेड्युल अट'नमास काउन्सिलनि सिङावसो माखासे काउन्सिलनि सिङाव एरियाया जुदि माखासे बिसेस कमिउनिटि थायोबा बे कमिउनिटिफोरनो रिजियन होनो हायो अट'नमास काउन्सिलहासो बेखौ खुलिनायनि रिजियनखौ खुलिनायनि राइट थायो दा बे रिजियना खुनु बिथांमोननि जेखौ बुजिदों बे रिजियना गभर्नमेन्टबो नङा मुंबो नङा दिनै बिटिआरखौ बिसोरो गप गप होनो दिनै गासिबो सेंग्रा सिख्ला एबसुनि आरो इउपिपिनि लिडारफोरखौ बिटिआर गप लिरनाय बा खोथाजों बुंनायाव बिसोर बाहायगासिनो दं किन्तु बिटिआरआ मालाबाबो गभर्नमेन्ट नङा कनस्टिटिउशनेलि मेन्डेटेड बेयो वार्ड नङा बेयो गभर्नमेन्ट नङा बेखौ जोंनि बे बिसिनि बिटिआरनि मोनसे दफा दङ 4.1 ना मा मोनसेमोन बेवहाय दंखायो दा प्रेजेन्ट बिटिएडि दा बिटिएडि अफ बिटिसि हा बिटिएडि होनोमोन मोनब्रै डिस्ट्रिक्ट बेखौसो बिटिआर होननानै रिनेम होनाय जादों दा बिटिएडि इज रिनेम एज बिटिआर दा बिटिएडिआ जाहैदों मा बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट अर्थात बै समाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दंमोन क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दिस 4 districts are known as BTR but government is not BTAD government is BTC Bodoland Territorial Council is the government so gov of BTC बेखौसो जोङो लिरनो हायो दा दिनैसिमबो बे जिहेतुके बिटिसि गबा बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे गबा दिनैबो कनस्टिटिउशनेलि बे अलरेडि मेन्डेटेड कनस्टिटिउशनाव 2003 आव बे 10 फेब्रुवारियाव जे बिटिसि एक्ट जादों बे एकर्डआनो उनाव एक्ट जादों बे एक्टआव बिटिसिखौसो गभर्नमेन्ट होनदों जे बिटिसि टेरिटरियेल काउन्सिल गभ दा दिनै बिथांमोनहा बेखौ बुजियालासिनो गावसोर सोरजिनाय बिटिआर
एग्रीमेंट जेनेकि बिटिआर एग्रीमेंट खाय बिटिआर गभ लिरो दा बियो बिराद गावसोरखौनो मूर्ख जेबो गियान गैयै बे बाथ्राखौ फोरमायो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चीफ मिनिस्टारानो लाजिनानै बिसिनि बे बिटिआर गभ होनबाय थानायाव सानसेखालि बेनो प्रेस स्टेटमेन्टआव बुंनांबाय बयनिबो सिगाङाव নহয় নহয় बिटिआर कोन सरकार নহয় बिटिआर गवर्नमेंट নহয় गवर्नमेंट तो बीटीसी আছে गवर्नमेंट बीटीसी আছে एरिया तो है बिटिआर बुंबाय बे ससियेल मिडियायाव बे फुरा ओंखारदों बयबो रायजो राजाया नुदों दिनै नैबे 2025 नि सेप्टेम्बर दानाव इलेक्शन बीटीसी नि फैगासिनो दङ सेप्टेम्बर मोना सेप्टेम्बराव इलेक्शन फैगासिनो दङ बे इलेक्शना मा बिटिआर इलेक्शन नामा नोंथांमोनहा नाय बिटिआर इलेक्शन नामा एनी गवर्नमेंट नोटिफिकेशन बीटीसी टेरिटोरियल बडोलेण्ड टेरिटोरियल काउंसिल नि बे इलेक्शन बेखौ बिटिआर इलेक्शन होना नाथाय जोबोद दुखु गोनां बे प्रमोद बर' माने बिथाङा माने बबे मेलेमजों मा माने सानो मा मावो सोर थुनानै होयो ना आरएसएस नि माखासे आईटी सेलनि मानसिफ्रा बुंना होयो ना मायो ना बीजेपीआ बुंना होयो आं मिथिया नाथाय बिथाङा बिसोरनि खोथा लानानै माबा गावखौनो गाव सुपार पावार सुप्रिम पावार सुपार नलेजनि मानसि बिथाङा साननानै लायो जेन आयातुल्लाह खमीनी बादि बिथाङा जे इराननि सुप्रिम पावार आयातुल्लाह खमीनी बादि बिथाङा गावखौनो दिनै साननानै लायो बेखौ जोङो मोनसे प्रुफ मोनबावबाय नै बिथाङा मोनसे भिजन मिशन बिजाब दिहुनदों ट्रांसफॉर्मिंग बडोलेण्ड ए जर्नी ऑफ चेंज इन बडोलेण्ड टेरिटोरियल रिजियन बेखौ होबाय साइडआव नुबाय माने बिटिआर गभ नोंथांमोनहा मोजाङै फोकस खालाम बिटिआर गभ नुदोंना नुवाखै दा बिटिआर गभआ माबेनिफ्राय जाखो बबे कन्स्टिट्यूशनजों माने गनायनाय मोननानै संविधानिक माने गनायनाय मोननानै माब्लानिफ्राय बिटिआर गभ जाया इज देयर एनी एविडेंस एनी प्रूफ बिथांमोना प्रमाण होनो हागोन नामा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव दारु देख्रेम नार्जारी आंजों माखासे मानसिया जेलानाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ चार्ज खालामो जे नोंथाङा बीटीसी गभनि अफिसार ना बिटिआर नि अफिसार बिथाङाबो क्लियार जायाखैमोन जे बेबादि जे लिरखोमानानै दं যে আপনার অফিসটো কেনেকৈ বিটিআর গভ লিখিব পাৰে আপুনি কোড সংবিধানত দেখা পাইছে বিটিআর গভ বুলি কিয় বিটিআর গভ मानो जों बेखौ चार्ज खालामदों नैबे जे एसेम्बलियाव प्रमोद बर'आ भट बेंकनि थाखाय बिटिसिआव थानाय 26टा जनगोष्ठीफोरनो 26टा जनगोष्ठीफोरखौ फोजोननो थाखाय बिथांमोननो माने मोनफा मोनफा रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा बेवहाय जेन'बा मा होनो कलिताफोरनो प्रागज्योतिष दिवस होदों जाय कलिताफ्रा प्रागज्योतिषआव मालाबाबो रायजो खुङाखै हिस्ट्रिया बुङो बर'फोरनिसो बे रायजोमोन महिरंग दानब बा माइरं राजानिफ्राय फैयै फैयै नरकासुर तुरकासुर भगदत्त गोबां रायजोआ राजा रायजो खुंदोंमोन बे रायजोआ बर'नि रायजोमोन बेखौ बोरै दिनै कलिताफोरनो प्रागज्योतिष दिवस बिथाङा बोरै होनो हायो बोरै होनो हायो होमबा बेखौ बे प्रागज्योतिषफोरखौ कलिताफोरनि रायजोसोमोन होननानै बिथाङा हिस्ट्रिखौनो फानबाय थिग बेबादिनो आलिमेशआ सासे बर' मानसिमोन जेला बक्तियार खिलजिया आसामखौ आक्रमण खालामनो फैयो बे समाव बे मुसलमान जादों दा बे आलिमेशनि नामै माने मुस्लिम माखासे बेहाय थानाय जोंनि आसामाव थानायफोरखौ देशीय जाति होननानै बिथांमोननो मा होदों देशी रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा प्रमोद बर'आ बबे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डजों बे बादि माने जोंनि बर'नि जारिमिनखौ माबोरै गुबुननो फाननो हायो बेनिफ्राय जों बेखौ बुंनो हायो जे प्रमोद बर'आ माने जातिखौ फानग्रा जारिमिनखौ फानग्रा सासे बर' लिडार माने सबसे जाति फाननानै जाग्रा जारिमिनखौ फाननानै जातिनि जारिमिनखौ फाननानै जाग्रा बिथाङा सासे बर' लिडार आरोखि दिनै बिथाङा दिनै जोंनि माबाखौ जोंनि बर' रायजो राजाखौ नंखाय खोथा बुंनानै माने मिसलिड खालामगासिनो दं
BTC निफ्रायनो BTR बिराद साबसिन रायजोफोर नोंथांमोनहा BTR बिथांमोननि एग्रिमेन्टनि दफाफोरखौ नायनानै फरायनानै बुजि BTR आव मा दं आरो नोंथांमोनहा फराय BTC जे 2003 आव सुक्ति जादोंमोन बेवहाय मा दं बाहाय नोंथांमोनहा नुगोन BTC सुक्तियाव बिराद मोजां पावार एन्ड फांसन होदोंमोन बे पावार एन्ड फांसनफोरखौ BTR सुक्तिया गासिबो स्क्रेप खालामनानै गैया खालामजोबबाय दा प्रमद बर'आ अब्लाबो बुंबाय थायो जोंनि BTR एग्रिमेन्टआ BTR आ बिराद देरसिन असम्भब रुजुजाथावै गिदिरथारनो बियो दा बेबादि बिथाङा बुङो दिनै बिथाङा ओरैबादि मिथ्या खोथा बुङो बेले सानसे समाव बिथाङा बुंदोंमोन जे आङो चिफ जायोब्ला क'क्राझारखौ सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर सुइजारलेण्डआव आं चिफ जाखांनायनि उनाव नोंथांमोना सुइजारलेण्डआव थांनाङा क'क्राझारावनो सुइजारलेण्डखौ नुगोन दिनै बिथाङा थगायनाय जादोंना जायाखै बेलाय मिथ्या खोथा बुंदोंना बुङाखै दिनै सुइजारलेण्ड बानायनो हादों नामा बिथाङा दिनै प्रमद बर'आ सानसे समाव बुंदोंमोन रायजोफोर आङो चिफ जायोबा न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन नोंथांमोना दिनै साननानै नायदो न'खर साख्रि होनो हादों नामा दिनै नैबेखौबो आं बेवहायनो बुंबावगोन साख्रि होनो हानाय गोहोआ BTR आव गैया बे दा जे मास्टार साख्रि केरानि साख्रि फिसा फिसौ सोदों थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ सोदों बै BTC सुक्तिनि दफानिफ्रायसो बे दा जोङो ससियेल मिडियायाव जोङो खोथा बुंबाय थानायनि जाउनाव जों रायजाबाय थानायनि जाउनाव बाध्य जानानै बियो चिफ मिनिस्टारखौ रिक्वेस्ट खालामनानै काकुति मिनति खालामनानै आङो जुदि एपइन्टमेन्ट होनो हायाबा आंनि मान सन्माना थांनोसै होननानै खुनुरुखुम दा एपइन्टमेन्टखौ मोनफ्लादों किन्तु बिनि आगोलनो हिमन्त बिश्व शर्माया मोनसे एपइन्टमेन्टखौ गुवाहाटीनिफ्राय सेलेक्शन लिस्ट दिहुननानै होदों दा बे गेजेर खन्द'आव अलरेडि मोनसे एपइन्टमेन्ट थांबाय BTR सुक्तिनि उनाव BTR सुक्तियाव जिहेतुके BTC आ एपइन्टमेन्ट होनो हानायनि मोनसेबो गोहो गैया हिमन्त बिश्व शर्मा गुवाहाटीनिफ्राय हरजोबदों जेला बेखौ लानानै जोङो होख्रावबाय ससियेल मिडियायाव बिनि उनावसो नैबे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ दिनै बिथांमोनहा लासै माने होनोखौ नाजानायखौ जों नुनो मोनदों जों जुदि खोथा बुङामोनब्ला बियो हेमन्तनि खाथियाव बेखौ बिनानै लायफिननानै होनो हायामोन दाबो गोसो जायोबा हिमन्त बिश्व शर्माया बिनि एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामहरनो हाफिनो जुदि BTR एग्रिमेन्टखौ माने 100% जुदि एक्सारसाइज खालामोबा दाबो बन्द जायो आरो नोंथांमोनहा नुगोन BTC आव थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनायनि सेलेक्शन बोर्ड दानानै माने आसाम गभर्नमेन्टनि रुल्स बायदि एपइन्टमेन्ट होनाय आयेन दंमोन दा बे जिनिसा BTR आव गैया नंखायनो बिसोरो सिगाङाव सेलेक्शन बोर्डखौबो दानो हायाखै सेलेक्शन बोर्ड CSB जेरै हाग्रामाया जेरै दानानै साख्रि होदोंमोन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड जुनियर एसिस्टेन्ट बायदिसिना नाथाय बिथांमोनहा हायाखै दाबो हाया BTR एग्रिमेन्टनि स्पिरिट मथे दा प्रमद बर' BTR काउन्सिल has no authority no power for issuing appointment to the third grade fourth grade employees within the BTC area अब्लाबो बिसोरो गोग्गा खालामनानै गोबां खोथा बुङो बिथाङा बुंदोंमोन जे आङो चिफ जायोबा बर' आइ बिमा जायफोर बन खननानै जायो बिसोरो बन खननानै जानांला बिथांमोननो थांनानै थानायनि माबा माबि मावनानै जानायनि बिथांमोना आं राहा खालामगोन दिनै खालामना होनो हादों नामा रायजोफोर नोंथांमोना नायदो आरो बिथाङा बुंबावदोंमोन जे बन दाननानै जाग्राफ्रा आइमावफ्रा गरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा बन दाननानै फाननानै जानांला दिनै प्रमद बर'आ बै बन फाननानै जाग्राफोरखौ होबथानो हादोंना बा बिथांमोननो अल्टारनेटिभ माबा थांनानै थानायनि बेबस्था होनो हादोंना निश्चय हायाखै दिनै बेबादिनो प्रमद बर'आ मोनसेनि उनाव मोनसे बिराद माने मिथ्या खोथा बुंनानै बिथांमोनहा जातिखौ मिसलिड खालामगासिनो दं गरायखौनो मैदेर मैदेरखौनो गराय होननानै बिथांमोनहा सोलिनो थांगासिनो दं आरो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा आं सानो दिनैसिमबो बिथांमोनहा BTC सुक्तिखौ मोजाङै फरायाखै BTR सुक्तिखौ मोजाङै निश्चय फरायाखै फरायदोंबाबो बुजियाखै आरो बिनि प्रमाणखौ जों नुनो मोनो दिपेन बर'आ दाखालिसो हाबनाय जेनाखि
एग्रीमेंट मथे गावसोरनि एग्रीमेंट मथे माने इंक्लूशनावहाय दा contiguous villages having majority Boro or tribal people will be included in the BTC होननायाव बिथाङा जों होनदोंमोन दावराव देख्रेब बिथांजों आंजों जे बेयो contiguous जानाया मोजां जानांगौ जायाबा उदूर भबिष्यताव जोंहा मा जागोन जे रायजो बिनायाव जोंहा उसुबिदा जागोन दानिया बे समाव बिथाङा बुंदों आहा गोसोआव दं जे काउन्सिलाव 6 शिड्यूलाव contiguous जाखायो होनदों दा आङो सोंगोन दिपेन बर'नाव दाखालि जे 81 गामि बिश्वनाथनिफ्राय 53 टा गामि ओमफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय सोदों बे 81 टा गामिया contiguous ना निश्चय contiguous नङा रायजोफोर contiguous नङा अब्लाबो दिपेन बर' बिथाङा माने बेखौ contiguous होननानै बुङो दिनै हाग्रामानि खोथाखौथ' आङो माबाय दहायबो बुंखाबाय जोंना लोगो बिथाङा जे बियो 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसिआव मोननाय बिटिसिआव हाग्रामा महिलारिया मावनाय गासिबो जिनिसखौ बिथाङा मोनफा मोनफा डेस्ट्रय खालामगासिनो दं फानगासिनो दं दिनै बिटिसिआ लेजिस्लेटिव पावार दङ एज पार द प्रोविजन्स अफ बिटिसि accord or BTC Act the BTC Council has the power of legislation आयेन दानायनि गोहो दङ दा बे हिसाबै लेजिस्लेटिव एसेम्बलि जोंहा दङ बे लेजिस्लेटिव एसेम्बलिखौबो प्रमद बर' बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फानबाय रायजोफोर आसाम गभर्नमेन्टनो फानबाय जुदि फानाखैबा हेमन्त बिश्व शर्माया बेहाय 40 टानि जोंनि काउन्सिलनि MCLA फोर जिरायनांगौ जायगाखौ 40 टानि जायगायाव 126 टा आसाम एसेम्बलिनि 126 जन MLA नि जिरायनायनि सीट बोरै बानायफैखो सिफायनानै गोदान बोरै बानायफिनखो आरो बेवहाय बोरै आसामनि एसेम्बलि सेसना जिरायफैखो बेयो मा फोरमान होयो बेयो बेखौनो फोरमान होयो जे BTC होननाय जिनिस गैला जे बे BTC नि लेजिस्लेटिव जे काउन्सिल दङमोन बे काउन्सिलनि बिल्डिंआबो दा आसाम लेजिस्लेटिव एसेम्बलिनिसो मोनसे ब्रान्च जाहैबाय माने पार्ट दा दिनै आसाम एसेम्बलिया बाहाय दादागिरि फैनानै माने एसेम्बलि खुंफैनो हायो दा बे जिनिसा जोंनि BTC खौ थेर बेथेर खालामनाय जादों BTC नि एक्जिस्टेन्स बिनि आइडेन्टिटी बिनि पावार एन्ड फांशनखौ माने सेस खालामफैनाय जादों अब्ला बाहाय मानो बियो आपत्ति होआखै ना बे जानाय नङा रायजोआ गाज्रि मोनगोन बेवहाय एसेम्बलिया जिरायनो मोना बे BTC निसो काउन्सिल नट आसाम एसेम्बलि बिदि मानो बियो बुंनो हायाखै रायजोफोर मानो बुंनो हायाखै दिनै बिथाङा दाखालिसो बावैसोआव जोंनि BTC नि 3600 बिगा हाखौ बासबारियाव बिथाङा आदानिनो गथायनो आखायाव लाबायमोन दाने फानबायमोन दा बासबारियाव दावराव जानायलाय दा जों खना खनला गरायमारि ओजोंहाय फानिजानिथिं बिथाङा फाननो नाजागासिनो दङ एनि हाउ आदानिनो गथायगोन आदानिनो गथायनाय माने निश्चय बिथांमोनहा आदानिनिफ्राय मोनसे मोजां एमाउन्टनि पुरस्कार मोननाय निश्चय खोथा दङ बेनिखायनो बिथांमोनहा दिनै बाहाय हाया बाहाय हाया बैहाय बिथांमोनहा नाजागासिनो दङ दा होमब्ला नों नायदो BTC नि पावार एन्ड फांशनखौ फानबाय BTC नि एसेम्बलि हाउसखौ फानबाय दिनै BTC नि हाखौ फाननो थांगासिनो दङ दा बेबादिबा प्रमद बर'आ माने मा बियो BTC नि गासिबो माने पावार एन्ड फांशननिफ्राय हा हु गासिबो बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फाननायाव दङ दिनै दा बे हिसाबै जोङो बुंगोन जे प्रमद बर' बिथाङा माने जोंनि जाथिनि गेजेराव हारिनि गेजेराव सासे बिराद थगायसुला बिट्रियार मैखारि सासे लिडार बेनिखायनो बिथांखौ जोङो बर'नि लिडार होनालासिनो बेखौ जोङो बर'नि सासे मा होनगोन बेखौ माने गाज्रि लिडार भिलेनसो होननानै जोङो बुंनो हायो दा बिथांनो टाइटेला बे दिनै बिथाङा गावखौनो गाव सुप्रिम पावार मोस्ट पपुलार लिडार साननानै दिनै गावनि नामखौ हाइलाइट खालामनो थाखाय बियो मा खालामदों CEM ट्रफि होदों फुटबल ट्रफि होदों गावनि नामै चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि ट्रफि मानो बेखौ होनो गोनां जाखो बेवहाय आङो मोननैल' थांखि नुनो मोनदों बे मोननै थांखिया जाहैदों गावनि नामखौ CEM नि नामखौ प्रसार खालामनानै बिराद गिदिर मोनसे
आङो CEM मोनसे डिजिगनेसनाव दङ आं प्रमद बर' CEM बेनि आं ट्रफि होनो हायो माने बयबो मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आ CEM होननानै मिथिसारथों बे मोनसे थांखि आरो 2 नम्बराव थांखिया जाहैदों मानि आर्निं मानि मेकिं जों खोनानो मोनदों नङाबो जानो हागौ 20 कोटी थाखा बे दाखालिनि CEM ट्रफियाव बिथाङा बाजेट खालामदों होमबा बे 20 कोटी पाब्लिकनि थाखाखौ बिटिसिनि रायजोनि थाखाखौ बे ट्रफि बाहायनांगौ जाबाय नामा बेखौथ' बे रायजो राजानो न' बां गैयैनो बायदिसिना लामा जाम्फै गैयैनो होनो हायोमोन ना नाथाय बिथाङा गावनि नाम खामायनायनि थाखाय बे ट्रफिखौ 20 कोटीनि खालामबाय रायजोफोर आं नंखायनो बुंनो लुबैयो जे प्रमद बर'आ गमामायै गावखौ आयातुल्लाह खामेनी बादि सुप्रिम लिडार साननानै बयनिफ्राय देरसिन साबसिन जुदि लिडार होननानै सानबायबा दानो बिथाङा 10-20 कोटीनि स्टेचु बानायनानै ब्रन्जजों हक सनाजों हक प्रमद बर' बिथाङा गावनि स्टेचुखौ बानायनानै बहाबा मोनसे जायगायाव बिटिसिआव फसंनानै लाखायोब्ला आरो साबसिन हाइलाइट जागोन खोमा आं सानो नोंथाङा नोंनि स्टेचुखौ नोंनि थांनानै थानाय समावनो नोंथाङा बानायलांखादो खारन आं होनगोन नोंथांनि जे CEM ट्रफिया this may be the first and this may be the first and last ट्रफि जागोन खारन फैगौ इलेक्शनाव रायजो राजाया नोंथांनो भट होला नोंथाङा जेनगोन नोंथांनि आसाया BJP जोंमोन BJP नि एलायन्सआव देरहागोन बर' खावसे भट हारसा खावसे भटजों देरहानानै आङो BJP जों एलायन्सआव माने रायजो दागोन बे नोंथांनि थांखिमोन नाथाय जोङो दा सिं मिथिनो मोनबाय BJP नोंथांमोनजों फेरलेबसेबो गोजोननाय गैया नोंथांनि बे 4 बोसोरनि 5 बोसोरनि गेजेराव जा खामानि मावनाय बिथांमोनहा बेखौ नायनानै माने लाजिबाय जे प्रमद बर' UPPL जों एलायन्स खालामनानै जोङो इलेक्शन गेलेयोबा जोंना दुरनाम जागोन नंखायनो बै दुरनामनिफ्राय गावखौ आलदा दोननानै एबार BJP निजेनो माने गेलेनो गाव हारसिङैनो इलेक्शन खालामनो डिक्लेयार होदों बे डिक्लेयार होनायखौ दिनै प्रमद बर' UPPL खोनानानै दिनै गोजांदों गिदों आरो जायनि फलाव बिथांमोनहा नार्भास जानानै बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट माने मोनसे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ BJP आरो हिमन्त बिश्व शर्माखौ वार्निं होलायलायबाय मानो वार्निं होखो नार्भास जाबाय थारमाने गाव हारसिं गेलेनांगौबा BJP जेनखाबाय बेनिखायनो बेखौ केलकुलेसन खालामनानै आङो बुंनो नागिरदों प्रमद बर'नि CEM ट्रफिया दाखालि जाबाय बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट ट्रफि प्रमद बर' बिथाङा बेखौ बुजिनानै लाखादो आरो आं बुंनो सानदों प्रमद बर' बिथाङा जुदि BTR सुक्तिखौ बिराद जुदि मोजां मोनथारोबा साबसिन हामसिन जुदि सानथारदोंबा बेनो सना हिरा बेनो एके डायमन्ड जुदि सानदोंब्ला प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा BTR सुक्तिखौ लानानै मंगल ग्रहआव ग्रें ग्रें मोजां रायजो जाहैदो किन्तु नैबे जोंना BTC जोंनि आसामावनो थागोन बे BTC जोंनि सनानि रायजो BTC फुल पावार दङ फाइनान्सियेल पावार दङ फाइनान्सियेल मोनबोनायनि बेवहाय प्रभिजन दङ बेनि साख्रि बाख्रि होनायनि गोहो दङ आरो बेनि गासैबो अफिसार स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनायनि BTC गोहो दङ लेन्ड राइटनि खोथा दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड 6 शेड्यूलनि हानि रैखाथिनि जोंहा साबि दङ गतिके जोङो BTC मालाबाबो फोथायनो हाया बेनिखायनो आं रायजो राजाखौ दिनैनि बे खौरां मेलनि दारै खावलायगोन जे रायजोफोर BTC जोंनि बर'नि माने रैखाथिनि मोनसे रायजोमोन BTC जथेस्थ पावार दंमोन BTC साख्रि बाख्रि होनो हायोमोन गासिबो अफिसारखौ कन्ट्रल खालामनो हायोमोन बेनिखायनो जोङो BTC रैखा खालामनांगोन प्रमद बर'आ BTR सुक्तिनि दारै बे 5 बोसोराव बै BTCनि मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ ओरैबायदि फोजोबबाय एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ सोलायबाय एकदम माने सिम्पल पन्चायती राजनि काउन्सिल बादि बिथांमोना बानायबाय
जों बेखौ हगारनो हाया 5,500 जन मानसि थैनानै हाजार बिजार दालां गावख्रबनानै रेलगारि गावख्रबनानै हाजार हाजार कौटि कौटि मानसिया जिउ जेल जानानै बुग्लि जानानै मोननाय बे बिटिसि आरो बे बिटिसिया बिराद सनानि बिटिसि आसाम बै समनि अटल बिहारी वाजपेयी आरो जोंहा होम मिनिस्टार LK आडवाणी मोनहा जेरैबायदि बर'खौ अननानै 6 शेड्यूल जे पावार होदोंमोन अटनमी मोनसे पावार अटनमियास गभर्नमेंट होदोंमोन बे जोंनि थाखाय बिराद सना रुपा हीरा मुक्ताजों समान जों बेखौ लाखिफिननांगोन आरो बे हाग्रामा महिलारि लाबोनाय बे बिटिसि माने पावारखौ बिटिसिनि पावारनि प्रोविजन्सफोरखौ लाखिफिननोबा जोङो प्रमोद बर'खौ फैगौ इलेक्शनाव एनि हाउ फेजेननानै प्रमोद बर'खौ हाथायनांगौ आरो जोंनि बिटिसिखौ जोङो बासायफिननांगौ हाग्रामा महिलारिखौ लाबोनानै जे बिटिसि एक्ट बिटिसिया दाबो रोखा रोखा आयेन हिसाबै दं बिटिसिनि एक्टनि प्रोविजनफोरखौ जोङो एक्सारसाइज खालामफिननानै माने सनानि रायजो बर'खौ जोङो बै समाव 17 बोसोर हाग्रामाया जेरै खुंदोंमोन बेबायदि खुंनाय पावारखौ जों दिनै लाबोफिननांगौ बे प्रमोद बर' थगायसुलानि दिनै मुंसे गाबोन मुंसे एखेबारे माने थगायनाय बाथ्राखौ लानानै रायजो राजाया फोथायनो नाङा दिनै प्रमोद बर' थगायसुला नङा गुरुआ थगायसुला जानाय लोगो लोगो सिसुफ्रा गासिबो थगायसुलाजोब दिनै माने प्रमोद बर' UPPL पार्टीनि डिस्ट्रिक्टनिफ्राय माने ब्लक लेभेलनि प्राइमारि लेभेलनि गासिबो लिडारानो थगायसुला रायजोफोर बिराद मिसा खोथा बुङो अरुणोदय स्किमखौ लानानै रायजोफोरखौ ओरैबायदि जाम्बा जाम्बि हिनजाव हौवाफोरखौ थगायगासिनो दं आरो बिथांमोनहा जे अरुणोदय मोननायनि गभर्नमेन्टआ माखासे स्पेसिफिक रुल्स एन्ड रेगुलेशन बानायनानै होखादों बे मथे मोननांगौआ मोनखागोन मोनैया मोना किन्तु बिथांमोनहा दिनै जायगा जायगा मेल मिटिं खालामनानै माने बेखौ मोनसे इलेक्शन केम्पेइननि हाथियार हिसाबै बिथांमोनहा बाहायगासिनो दङ दिनै अरुणोदय मोननोब्ला हिनजावफ्रा UPPLनो भट होनांगौ UPPLनि मिटिङाव थांनांगौ UPPLनि मिटिङाव थाङाब्ला अरुणोदय मोना माबा माबि मोना IAY न' गोदो हाग्रामा महिलारिनि दिनावनो IBS नि आइडेन्टिटि नाम्बारखौ बानायखाजोबनाय बबे बबे गामिनि बबे परियाला माने BPL आव गोलैयो बिनि लिस्टआ बिथांमोनहा बानायखानायमोन दा बे हिसाबै थाखाया फैबाय नै राननाय बेलायाव किन्तु बिसोरो बे UPPL नङा बेनो होनो नाङा हम UPPL बेनो होनांगौ जाय UPPL नि सापर्टार जाय UPPL आ भट होदों बिथांमोननो गंथाम गंब्रै गाहाम होबाय आरो जाय BPL नि मानसि दङ बे जायफोरनि लिस्टआ गाखोखानाय बिथांमोनखौ UPPL नङैनि थाखाय माने न' होनायनिफ्राय बिथांमोनहा बन्चित खालामगासिनो दं बे बिराद गिदिर अयनाय बिथांमोनहा मावगासिनो दं दा रायजो राजा बेफोर खोथाफोरखौ ग्रासरुट लेभेलनि बयबो मिथिजोबबाय जायफोर UPPL खौ सापर्ट होआखै बे दिनैसिमबो न' मोनाखै अरुणोदय मोनगोन होननानै बुङा दा अरुणोदयखौबो खालि मिटिंल' खालामो मोनगोन होननानै बुङो फाइनाल लिस्टबो बिसोर होनो हाया जेबो गैया थांनाय MP इलेक्शनावथ' बिथांमोनखौ जों खोनादों फल्स अरुणोदयनि फर्म रानलाबायदों बले अरुणोदय मोननोबा फै लांफै फर्म लांफै न' थांनानै रानदों किन्तु फर्मानो नकल दा बेबादि मिथ्याबादिजों दिनै UPPL नि कर्मीफ्रा UPPL नि माने प्राइमारिनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलसिम बिथांमोनहा मिथ्या खोथाजों रायजोखौ थगायनानै मिसलिड खालामगासिनो दं बेनिखायनो आं दिनै बर' रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे नोंथांमोनहा जोंनि खोथाखौ फोथाय जोङो मोनसे राजनितिक दलनिबो नङा जोङो माने EMGM मेम्बार प्रमोद बर' बादिसो जालायलांसै जे आङो बर'लेण्ड मोनाबा EMGM सिप जाया गावबुराबो इमुनखि जाया होननाय बादि आंनाबो एसे थांदों जोङो बेबादि लाइनाव गैया जोंनाव दा इलेक्शन गेलेनाय राजनिति गेलेनाय जोंहा थांखि गैया जों किन्तु बर'नि अलखदखौ नुनानै जों दुखु मोनखाङो गाबखाङो जोंनि जिउ आत्माया गाबखाङो दिनै बर'फोरनि मोनखानाय बिटिसि रायजोखौ दिनै प्रमोद बर'आ थेर बेथेर खालामनाय बेयो जोंनि बिखायाव गाबखाङो खारन मानोना जोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो माने बुंनो थांबा पियर फलोवारमोन नै दावराव देख्रेब बिथां आं आरो गोदो थैनानै थांबाय जयन्त महिलारिमोन दिनै दलिन बिथांमोन गारला बाथाब बसुमतारी दतमायाव बिजय गरम बालिराम बर' ओमफ्राय जोंहा खरेन बिथां थैनानै थांबाय गोबां जोंनि हार्डक'रनि लिडारफ्रा दिनै गोबाङानो थैनानै थांबाय जों किन्तु माखासे जायफोर गोथां दं
बिसिनि माइन्डआबो जों बादि दिनैबो गोरा थना जानानै दं आरो बर'लेण्डखौ मालाबाबो जोङो धंस खालामहोआ बिटिसिखौ मालाबाबो जोङो गोमाहोआ आयेनाव रोखा रोखा लिरजाखानाय 6 शेड्यूल टू द कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आयेन बिजाबाव हाबखानाय जों बेखौ लाबोफिननांगोन आरो बेखौ लाबोफिननोब्ला हाग्रामा महिलारिखौ शिफ्ट खालामनानै हाग्रामा महिलारि दानाय बे 6 शेड्यूलनि आयेनखौ कार्यकरि खालामफिननांगौ बेखौ हिमन्त बिश्व शर्माबो हाया बादा होनो अमित शाहबो हाया खारन बेयो अलरेडी एनसाइन्ड इन द कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया अंडर द 6 शेड्यूल प्रोविजन दा बेखिनिखौनो आङो रायजो राजाखौ खावलायबाय जोङो जावले गोबां बुंबाय प्रमद बर'खौ रायबाय दिपेन बर'खौ रायबाय राकेश दाउखाखौ रायबाय सानसे समाव गोबां नांलायनाय जाबाय दिपेन बर'जों जोङो ओपन डिबेट होनो माने चेलेन्ज खालामबाय दिपेन बर'आ एक्सेप्ट खालामबाय नाथाय दिनैसिमबो बिथाङा ओपन चेलेन्जखौ खालामनो आवगायबोनो हायाखै जों बुंदों बिटिसिआ साबसिन बिटिसि एकर्डआ ना बिटिआर एकर्डआ साबसिन फै डिबेट होनि ओपन दिनै बिथांमोनहा एक्सेप्टबो खालामो आरो फैनोबो हाया मानो फैनो हानो बिसोरनाव उइकनेस दं दुर्बलता दं बिसोर जेनो मानोना रोखा रोखा इंराजीजों लिरनाय बेखौ बहा दाननो हानो जोंथ' डिबेट होयोबा दफा दफा इंराजी फराय बिटिसिनि आरो बिटिआरनि फरायनानै कम्पारेटिभ आर्गुमेन्ट होगौमोन ना बिसोर थिखिनो हाया नंखायनो दिपेन बर'आ बे जिनिसखौ माने जोंनि खाथियाव फैनो हायाखै दिपेन बर' बिथांखौथ' आं बुंगोन प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा नोंथांमोननि बिटिआर एग्रीमेन्टआव फाइनाल एंड कम्प्रिहेन्सिव सल्यूशन while keeping intact the territorial integrity of the state of Assam मानो लिरबोआ बाहायबो नोंसोरो बे बर' रायजो सेपारेट स्टेट उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे बिखानि थांखिखौ नोंसोरो स्टप खालामबोखादों आरो बेनि उनावबो नोंथांमोनहा माने नै दा मिशन भिजन प्रमद बर'नि बे बिजाबाव दाखालिसो लिरनाय बिजाब नैबे बे भिजन जे बिजाब दिहुनदों प्रमद बर'आ गावखौ बिराद सुपार ब्रेननि साननानै बेवहाय जोंनि आगोलनि डिजिपि मानगोनां भास्कर ज्योति महन्त बिथाङा होनबाय जे 1987 नि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिवाइड आसाम 50-50 डिमान्डखौ दिनै बिटिआर एग्रीमेन्टनि दारै फोजोबनो हानाय जाबाय दा बड'लेण्ड डिमान्डआ जोबफैबाय डिमाइस जाफैबाय थैफैबाय होननानै लिरदों होमबा मोननै प्रुफ जाबाय बिटिआर एग्रीमेन्टनि एमअएस आरो नैबे ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड आरो बेनिफ्राय ए जार्नी of change in Bodoland territorial region बे मोननैयाव प्रुफ रोखा जाबाय दिपेन बर' मोनसे खोथाखौ नोंसोरो जेब्लाबो गोसोआव ला नोंथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों जोङो मावदों होनो गमामायै नोंसोर जुदि बिदि मावदोंब्ला नोंसोरो बे माने सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनायखौ मालाबाबो गारनो हाया दा मोननै प्रुफ होबाय आङो दा मानो गारनो हाया जे असमियाफ्रा दिनै नङा बहुत बोसोर आगोलनिफ्रायनो असमियाफ्रा जोंखौ बिमा बाथुलनि फिसा जोंखौ जाथि नङै बादि जोंखौ माने दानख्रेब सुख्रेब बुख्रेब आलाय आथानि माहियारि सुखुदि साया हिसिल नायगासिनो दं बे दिनैबो सोलिनानै दं दिपेन बर' दिनै मानो बर'फोरखौल' एख्ल' नायनानै इभिक्सन खालामो नोंथाङा दाखालि बे सारिदुवार आरो न'दुवारनि 40टा न'खरनि जे होजानो नागिरनाय बेखौ लानानै नोंथाङा स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ दिनै नों मानो होनांखो नोङो जुदि सेपारेट स्टेटखौ अथल लाखिनानै रायजोखौ जुदि संकष्ट सदिया जुदि बियोमोनबा संकष्टल' नंला तिस्ता तु सदिया नोङो जुदि रायजोखौ बिनानै लानो हायोमोनब्ला दिनै आसाम सरकारनि सोरबा सासे फिसा अफिसार जाय फिसा अफिसारा दिनै इभिक्सन नटिस होदों बे इभिक्सन नटिस होजानाय जातिनि मान सन्मान थांनाय बे जिनिसा फैयामोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिनिखायनो बे असमिया जातिया जोंखौ गासैबो जेब्लाबो जेरैबो बुख्रेबबाय थागोन बुथारबाय थागोन अपमान खालामबाय थागोन निर्यातन खालामबाय थागोन होननानैनो जों असमिया जों कोनो दिन रायजो जानो हाया आलादा रायजो नङाबा जोङो थैब्लाबो थांनानै थानो हाया होननानै
सेपारेट स्टेटखौ बिदोंमोन दिपेन बर' बेखौसो होननानै बुङो उपेननि माने सोलोंसा बा फलोवार you never can be follower of Upendranath Brahma because you have already give up you have given up the separate state demand दिनै नोंनि बे दुर्बलतानि थाखायनो दिनै 40टा नखर होखारजागोन गाबोन समफोर आरो बांसिन होखारजागोन आरो जोंनि बर' हारिखौ सैमा अमा मावजिफोर बादि असमिया मानसिफ्रा जेराव मेनावनो जिखुनु टाइमावनो बाहायहोसिगोन बिटिसि जानाय समाव बेबादि बिथांमोनहा जोंनि सायाव बारा अत्याचार खालामनो हायाखैमोन मानोना बिटिसिआ मोनसे गभर्नमेन्ट जाबायमोन बिस्रा गावसानि जा मोनसे होमलेन्ड दंसै एसे मान सन्मानखौ जोङो मोनदोंमोन आरो जोंहा केबिनेट मिनिस्टार रेंकमोन चिफ आरो डेपुटि चिफ आरो आदार इएमफ्रा माने स्टेट मिनिस्टार रेंकमोन बेफोरबादि स्टेटास मोननायाव पावार मोननायाव हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर शासन खालामनायाव बर' जाथिया बेबादि होजानाय आरिनाय बेबादि दुरनाम जाफेराखैमोन नोंसिनि बे दानि आखलनि थाखाय नोंसिनि गासिबो गावनि डिमान्डखौ गारजोबनायनि थाखाय हारसाफोरजों हिमन्त बिश्व शर्मा बा असमिया बिजेपि लिडारफोरजों नोंसोर बांद्राय दारिजों दारि गोरोबहोलायलायनानै ना थेंगोनानि गोरोबनायावसो दिनै बर'खौ फिन नाख्रेबनो बोलो मोननो नागिरगासिनो दङ मानोना नोंसोरो ट्रु लिडार नङा you are nominally now a Boro leaders, absolute leaders, but internally you belong to some other group, more power group, national party group. बेखौ दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला नंखायनो नोंथांमोननि खोथानि सायाव दिनै बर' रायजो राजायाबो हारसाफ्राबो रावबो फोथायनाय गैला नंखायनो नोंथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय खोथाफोरखौबो 300-400नि बारा रावबो नाया नो भेलु एट अल दिपेन बर' एन्ड प्रमद बर' दा आं बेखौनो खावलायनानै नोंथांमोनहा स्टिल नोंथांमोनहा बिटिआर एग्रिमेन्टखौ डिनाउन्स खालाम सेपारेट स्टेट बिफिन खुनु असमिया अफिसारा बर' रायजोखौ इभिक्सन खालामनाय अर्डार होनाय नङा रायजो बिफिन दिनैबो टाइम दं जोङो बिफिननो फै ज' जोंबो बिगोन नोंथांमोनहाबो बि खिन्थु थगायनो मोना बिश्वासघातक खालामनो मोना प्रमद बर' बादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जातिखौ दाथखाय फाप नांगोन हारिखौ थगायनायनि फापआ बारा गोबाव थाया थाबैनो मोनो बावैसोजोंनो माने बे माबाखौ मोनसिगोन आं नंखायनो आं बुंनो सानो नोंथांमोनहा बिटिआरखौ जुदि बिराद मोजां मोनथारोबा बिटिआर आरो नोंसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबोबा नोंसोरो प्रमद बर' दिपेन बर' एबसुनि जेसेबां लिडार दं इउपिपिएलनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै जाहैदो जोंनि बे रायजोआ खिन्थु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआरआव जोङो थाया गोजोन्थों